हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर। दिनैनि भिडिअआव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय। नै गिबियावनो आङो दा मैगं हानो नागिरदों आरो सनाफोर, थाइगिर मैगं आरो थाइगिर फिथाइ हानो नागिरदों। नै खादा लाखाबाय आं सनाफोर, मैगं हानोसै। ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामनो नागिरदों सनाफोर। मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै। दा मैगंसो हानो नागिरदों आं। नै लोगोफोर थाइगिरजों ना जानो नागिरदों आरो जोंहा दिनैहाय। नै जोंहा थाइगिरजों ना जानोसै लोगोफोर दिनै। लोगोफोर नै आङो दा थाइगिरखौ हाखांबाय आरो थाइगिर फिथाइखौ नै आराम सुनानै लाखाबाय आङो हाखांनानै। हाखौ सुनानै आराम लाखाबाय आंहा। ना एवनोसै लोगोफोर। लोगोफोर नै आङो दा थाइगिर ओंख्रियाव ना होबाय आरो नाखौ होसनबाय होथ्रमखांनानै नै गोदौबाय लोगोफोर थाइगिरजों ना ओंख्रिया। दिनैहाय थाइगिरजों ना रोसि जानोसै आरो लोगोफोर, एसे गगा मोननाया खारनायनि, गगा मोनलाबायनायखाय। थाइगिरजों नाया मोनबाय आंना लोगोफोर। थाइगिरजों ना रोसि। मोनबाय नै लोगोफोरनि आंहा दा ओंखाम खुरबाय, ओंखाम जानोसै। दिनैनि ओंख्रिया थाइगिरजों ना रोसिसो सनाफोर। जानानै लाग्रोनोसै। लोगोफोर आंहा अमानो थास' रुनो थास' रानदों। थास'आनो फिसा फिसा जाथारबाय, गिदिर गैला अखा गैयैखाय।
लोगोफोर थास'खौ नारसोखांजोब्बाय आङो अमा लानायाबो खमनाहाय लोगोफोर नै खस्थ'थार माइरंजों थास'जों होनांगौ मैथ्रु फिथाइ होबाबो जायाहाय अमायानो नङाबा मैथ्रु फिथाइजों माइरंजों रुजायोमोन आरो मैथ्रुखौ बारा जानो नागिरा आंना अमाया मानसि बायदिथार गोथाव गोथावखौल' जानो नागिरोहाय लोगोफोर दा रुबाय आङो खोबनानै दोनथ'नोसै दसे उनावनो मोनसिगोन बियो लोगोफोरनि आङो दा माइरं होबाय आरो नै मोनहांहां जाबाय आंना अमा आदार रुनाया मोननोसै नै सनाफोर